हेलो लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि DSP ब्लग यूट्यूब चेनेलाव फिन खनसेफोरखौ बरायनो बावनाय थालायबाय स' लोगोफोर आंना लोमजानाया दाबो हामाखै आरोना ओमफ्राय स' न'आवसो सफैलायबाय आङो लोमजानाया हामैनि ओमफ्राय दिनै एसे माबायाव थांदों आरोना मेडिकेलावहाय जोंना आयंआ एसे माबा जागासिनो बेराम जागासिनो थ' बेखौनो दिनै दाखालिनिफ्रायनो लांदो अबसे थ' ओमफ्राय उनाव एसे सिरियास जादों आरोना दाखालि थ' ओमफ्राय दा बाय एसे मोजाङाव फैहांबाय ओमफ्राय होमबाबो दिनै आरो लांगोन MRI खालामनो लांगोन दिनैहाय ओमफ्राय ब्रेनावहाय एसे जेनेबा बाय माबा दुखु मोननाय बायदि डक्टरा फोरमायदों थ' MRI खालामना नायनो थिननायखाय जों दिनै थांगोन आरोना दायो ओमफ्राय गाइस अखा हादो फुंनिखायनो आं साथा लाना बेरायगासिनो अखा हादोबा ओमफ्राय आं ना नायनायदों आरोना दानि आङो उथिग्रा ना नुदों आङो ओंखायनो ना नायनो फैबाय न'नि लामायावनो ना फैदो ना सेन सानायबा मोनगौमोन खोमा इयो नैयावथ' पाक्का ना दंखायो ओइखिनावबो ना बुजायो थांदों खोमा स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ' दिनै जोङो मा मेडिकेलाव थांगोन होनबा एम्सआव थांगोन आरोना सांसारियावहाय दं बियो स' ओमफ्राय जोंना ओमफ्राय आलासिफोरबो सफैखाना दं नै कारा अखा सिजाबाय हरथिया कारा मेडिकेलाव थांनाया दुगैनो मोनाखैमोन ना ना ओंखारदों उपा ना हो इयाव ना ओंखारदों लामायाव Ada jadi. Orang muslim kerja. Muslim. Oंखायनो अखा हादों आरो थांजाबाय स' ओमफ्राय जों दा न'निफ्राय ओंखारलांनानै ओमफ्राय लामाफोराव भिडिअ बानायबाय थायासै सारियालि बारबायमोन आरोना सारियालियावथ' जोबोद भिरमोन आरोना ट्रेफिक गारिनि इतजा भिरमोन गोलाव ओंखायनो स' भिडिअ लाबाय थानो मोनासै ओमफ्राय उनाव जों सारियालि बारबायमोन थ' नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम माबायदि मा जायो मेडिकेलावहाय मा देखायनो हायो आं जेबो मिथिला स' लोगोफोर नै जोङो फाइनेलि सांसारि बायमोन आरोना सांसारिनि ओमफ्राय बिथिंजाय जोङो लेफ्ट साइडथिं हाबलायगोन बेखिनियानो जाबाय सांसारि बाजार होनो आरो बेखिनिखौ स' जों लेफ्ट साइडथिं हाबबाय हाबनानै ओमफ्राय जों एसे सिगाङावहाय दावखोबाय आरो दावखोनानै लेफ्ट साइडथिं आरो जों टार्निं लागोन ओमफ्रायनो मोनगोन जों मेडिकेलखौ थ' नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय एसेयावनो दै लोमोना गुवाहाटियावहाय लोमसावजोबो आरोना गाइस ओमफ्राय बिदिबो माने माबायाव मेडिकेलनि बे मोखाङावबो जेनेबा बिदिनो दै लोमजोबदो आरोना दसे फुङाव एसे अखा हादोंमोन ना ओंखायनो स' मिथिखायोना गुवाहाटि एरियाथ' माबायदि एसे अखा थाइफ्रिबानो लोमफबजोबो होमबाबो बे मेडिकेलनि गेट खिनियावबो दै एसे लोमदों आरोना थ' नोंथांमोना नायनो हागोन दैखौ एसे थाबानो नुगोन नोंथांमोना र' थांगासिनो दा जों दायो आं माने भइससो होगासिनो ना गाइस माने बुस्थुआ मा होनगोन ना बेखौ एसे खस्थ' जायोना गारियाव थाबाथाय भिडिअ लानोथ' भइसफोरखौ खोनाया जायो ओमफ्राय नै जों मोनबाय बेनो गेटआ आरोना थ' नै मोनबाय जों गेट हाबबाय ओमफ्राय नै नायनो हागोन नोंथांमोना माबायदि एसेयावनो दै लोमो आरोना नै गाइस नाय माबायदि दैया बुरजाखा दै लोमखादो आरोना गाइस ओमफ्राय उनाव बेल' नङा आरो सिगाङावबो लोमजोबदो ओमफ्राय जों बे खावसेथिंसो हाबबाय नालाय बै खावसेथि राइट साइडथिंजाय
दै लोमदोंमोन आरोना ओमफ्राय जायगाफोरखौ नायनांगोन जि साफा आरोना गाइस माने बिफां इदि गाइस मानो बिबार माबा माबि दोङो ना स' जोबोर समायना आरोना मेडिकेलफोराबो साफायानो जेबो माबा नङा ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना भिउफोरखौ माबायदि गासिबो दै लोमजोबनायसो इथिबो इथिबो इनि दै गोजानि लोमजोबखादो एसे अखा हानायावनो दै लोमजोबखादो आरोना गाइस लोगोफोर माने आं गारि सिङावसो थानानै भिडिअ बानायबाय थादोंमोन ना ओंखायनो जेनेबा भिडिअ भइसफोरखौ बारा माबा बुंबाय थायाखैमोन आरोना होमबाबो आङो इदिनो दा न'आव फैनानै इदिटखौ बानायबाय थादों नालाय थ' ओमफ्राय बेयावनो भइसफोरखौ बुंनानै एसे एसे फोरमायगासिनो आं मायाव मा जादोंमोन माने भइस गैयाबा भिडिअ आन्थाल'बा नोंथांमोनाबो नायनानै बरिं मोनगोन ना स' ओंखायनो आङो बुखिगासिनो दं आरोना दाहाय ओमफ्राय नै जों गारिखौ बेहाय लाखिनानै ओंखारनोसै ओंखारनानै ओमफ्राय गारिखौथ' आरो बेखिनियाव दोननो होखाया बै साइडथिंसो पार्किंआव दोननांगोन आरोना थ' बेनो जाबाय आरोना मेडिकेलानो जोबोद गिदिर आरोना बेलेग बेलेग बिभागनि दं मेगननि मानि जेनेबा एक्सट्रा एक्सट्रा दंजोबखायो आरोना ओमफ्राय जोङो माबायाव थांगासिनोमोन आरोना MRI खालामनाय सेन्टारथिंहाय हाबहैनो होननानै जोङो बेमारिखौ आं लानानै थांगासिनोमोन ओमफ्राय जोंहा आब' सासेया बिल्डिं खालामनायाव दंमोन आरोना थ' नै ओमफ्राय जोङो बेहाय जिरायना दङमोन आरोना जोबोद गोबाव जोङो मथा मथि 1.5 घन्टासो जिरायनांदों माने मानसि दंसैमोन ना बुरजा मानि ओंखायनो एसे माबा जादों स' नै जोंना आयंआ बेनो ओमफ्राय एसे बेरामा जागासिनो नालाय ओंखायनो माने बिथाङा एसे खस्थ' मोनदों आरोना खर'खौहाय थिखोनो हाया मानो हाया बिदि थाबायनायफोराव एसे खस्थ' स' जयै जिरायना नेनानै स' आयंखौ लांबायमोन आरोना फाइनेलि ओमफ्राय नै बेहाय दसे जिरायदों होनानै बिजि सिजि होबाय गंसेसो होनानै ओमफ्राय लांबाय आरोनाथ' ओमफ्राय आं भिडिअ खालामनायखौ मिनिबाय थादोंमोन आरोना जोंनिजों ओमफ्राय आंना मबाइलफोराबो चार्ज गैलामोन ना लोगोफोर ओमफ्राय आं बुखिगासिनोमोन खिन्थु खोनायाना थ' पेसेन्टफोर दंमोन एसे हाल्ला खालामनो होआ नालाय ओंखायनो लासै लासै बुंदोंमोन खोनायासै ओंखायनो ओमफ्राय आं मबाइल चार्ज होयै होयै भिडिअ बानायगासिनो दं होननानै आं बुंगासिनोमोन आरोना ओमफ्राय जोंहा आयंखौ लांबायमोन आरोना MRI खालामनो ओमफ्राय जोंहा आब'जों नेगासिनोमोन जनानै नेबाय दंमोन जेबो खोनायाखै माने आं जों बुंनायखौ मा बुंदों मा मादों ओंखायनो आङो दा न'आव फैनानै भइससो होगासिनो पुरा ओंखायनो एसे डिस्टार्ब जादों आरोना भइसफोरखौ खोनायासै थ' गाइस लोगोफोर थांसै आरोना जोंनिया जोब्बाय MRI खालामनाया जाबाय ओमफ्राय रिपर्टआ माबायावसो ओंखारगोन सप्तासे जा सान्दुं दुंखाबाय बिथो मा होनो गाइस माने बिदि खालि खालि जायगाखौ भिडिअ लानायखौ आं माने भइसखौनो होनो गोनां जाजोबदों आरोना स' मा होनो आरो थ' जेबो माबा जाया नालाय ओंखायनो बुखिबाय थानांबाय थ' बे साइडथिं जाय बेफोरबायदि पार्क फिसा फिसा बेफोर बेमारिफोर बेरायनाय मानाय जेनेबा बिदिनो साफा बानायना दोनदों आरोना जा बेरायनो बेराया मिथिया आरो जिखुनु आं भाबिनाय बायदिबा बेफोराव बेमारि सेमारिफोरा जेनेबा किसुमान बेलासि टाइमाव बा फ्रेस अक्सिजेन जानो बा हावा जानो बिदि दसे बेरायोना ओंखायनो बेफोरखौ बानायदो मादो होननानै आं बुंगासिनोमोन आरोना ओमफ्राय जोङो फैबायमोन ओंखारबोबाय गारि माबानिफ्राय मेडिकेलनिफ्राय बेरायनाय जिरायनायलाय ओइ नै बिथिंबो दोंसाबो दस' गुवार साबनो हरनो जायगाया हाजोआ जों मा होनो बेखौ पाहार नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बरिं मोनदोंबो जानो हागौ थ' मेडिकेलावसो थांदोंमोन नालाय स' बारा माबा बानायबाय थानो हायासै आङो इथि थांलाय इथि फैलायावनो होमबाबो जाखिनिखौ हायो आं बानायदों आरोना स' बेमारिया दिनैसो माने एसे मोजाङाव फैहांदोंमोन आरोना सानथाम बिदिनो जों मेडिकेलावनो एडमिट खालामनानै दोनदोंमोन ओमफ्राय जेबो भिडिअ बानायबाय थानाय जायासै बेनि उनाव बेखिनियानो लास्ट क्लिप होनजायो आरोना गाइस
जियानो जा बेमारिया दिनैसो एसे मोजाङाव फैहांनायखाय आङो भिडिअ'खौबो लानो हाबाय। दाखालि बा साननै सिगाङाव बिदि भिडिअ'फोर मानाय जेबो आइडिया फैयाखैमोन। जोबोद सिरियास जादोंमोन ना, स' आं दा थाम्बनेइलाव लगायना होगोन र' मोनसे फट'खौ थाम्बनेइलाव लगायना होगोन आं, नोंथांमोना नुखागोन दे। स' गाइस, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बाय बाय।